हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेल bikgk स्टाडी यूट्यूब चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो फोरमायगोन हौवाफोरनि बै गाज्रि आखु जायखौ बिसोर खामोब्ला लाइमोन सिख्लाफोरा जोबोर मोजां मोनो। अब्ला थौदो भिडिअखौ जागायनोसै। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना सिख्लाफोरखौ बे बाथ्राखौ बुंनाय खोनाखाबाय जानांगौ जे लाइमोन सिख्लाफोरा गाज्रि आखु दिन्थिनायखौ मोजां मोना होननानै। जेब्लानो सोरबा सेंग्राया बिसोरनि सिगाङाव माबा गाज्रि आखु दिन्थियो अब्ला बे आखु दिन्थिनायफोरखौ गाज्रि मोनो होननानै। नाथाय सैथोआ बैसो जे गोबां सिख्लाफोरानो जेब्लाबो बेखौ दिन्थिया जे बिसोरो बै हौवासाफोरनि गाज्रि आखु दिन्थिनायखौ मोजां मोनो होननानै। अब्ला आं दिनैनि भिडिअआव बैफोर गाज्रि आखु दिन्थिनायखौ फोरमायनो नागिरदों जायखौ गोबां लाइमोन सिख्लाफोरानो मोजां मोनो। लोगोफोर, गिबि गाज्रि आखु दिन्थिनाय जेरै हिन्जावसाखौ जंखायनाय एबा टाच खालामनाय एबा सुइनो थाखाय बाहाना नागिरनाय। लोगोफोर, बेयो ओरै मोनसे बाहाना जायखौ गोबां लाइमोन सिख्लाफोरानो मोजां मोनो। नाथाय बेवहाय जंखायनायनि ओंथिखौ बेखौ सानना लानो नाङादि जे जायखि जाया आननन एबा सिनाय मोनि हिन्जावसाखौ थांनानै जंखायगोन। फर एग्जाम्पल, जेरै नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों थांनानै खोथा रायज्लायबाय दं आरो बै समावनो हरखाबै सोरबा सिनाय मोनै हिन्जावसाया नोंथांनि सेरथिंजाय थाबायलांगासिनो दं। अब्ला बै समाव नोंथाङा बिखौ जंखायोब्ला अब्ला जानो हागौ नोंथांनि खोमा बिलाइया गोजा जागोन। बेनिखायनो बेबायदि जाथाय जानायनिफ्राय गावखौ सेफ लाखिनो नांगोन। जंखायनायनि ओंथिया बैयो जाय हिन्जावसाखौ नोंथाङा सिनायो एबा मिथिगो, इसे इला खोथा रायज्लायबाय थानाय जायो, बेबायदि हिन्जावसाजोंसो जंखायलायनो नांगौ। जेरै बियो नोंथांनि लोगो जानो हागौ, नोंथांनि खास जानो हागौ, मिथिगोना? बेबायदि सिख्लाफोरजोंसो जंखायलायनांगौ। खोथा रायज्लायनाय समाव बिनि आखाइखौ हमनाय एबा बिनि शल्जाराव एबा फाफ्लियाव नोंथांनि आखाइखौ होनाय, बेफोर आखुफोरखौ हिन्जावसाफोरा जोबोर मोजां मोनो। मानोना बेबायदि खामोब्ला एबा जेब्ला सोरबा सेंग्राया बिसोरनि आखाइखौ हमो एबा थाबायलांबाय थानाय समाव बिसोरनि आखाइखौ हमोब्ला अब्ला हिन्जावसाफोरा गावनि असे बायदि सानना लानो हमो। बेनिखायनो बिसोरो हौवासाफोरनि बेबायदि आखुखौ मोजां मोनो। लोगोफोर, नैथि गाज्रि आखुआ जाबाय बेयोदि हिन्जावसाखौ नायनाय एबा हिन्जावसाखौ मेगनजों मेगन आइ कन्टेक्ट खालामनानै नायनाय, जायखौ गोबां सिख्लाफोरानो हौवासाफोरनि बेबायदि आखु दिन्थिनायखौ जोबोर मोजां मोनो। जेब्ला सोरबा सेंग्राया बिसोरखौ नायो एबा आइ कन्टेक्ट खालामो, बिसोर जोबोर मोजां मोनो। मानोना बेबायदि खालामोब्ला बिसोर साननो हमो जे बियो आंखौ समायना नुदों खोमा होननानै एबा बियो आंखौ मोजां नुदों होननानै। मानोना जेब्ला हिन्जावसा सासेया बायजोआव बेरायनो ओंखारो एबा ओंखारनायनि सिगां बिसोरो आयनानि सिगाङाव घन्टासिम जनानै देलायखांनानैसो बायजोआव ओंखारो, जाहाथे बिखौ जोबोर समायना नुयो होननानै। बेनिखायनो सोरबा सेंग्राया बिसोरखौ नायोब्ला एबा आइ कन्टेक्ट खालामोब्ला बिसोर जोबोर मोजां मोनो। लोगोफोर, थामथि गाज्रि आखु दिन्थिनाया जाबाय हिन्जावसाजों फ्लार्ट खालामनाय। लोगोफोर, बेबो हौवासाफोरनि मोनसे गाज्रि आखु जाय हिन्जावसाफोरजों फ्लार्ट खालामनाय, जायखौ गोबां हिन्जावसाफोरानो मोजां मोनो। जेब्ला सोरबा सेंग्राया बिजों लोगोसे फ्लार्ट खालामो एबा फ्लार्टिं खालामनायनि इंगित होयो, बेबायदि फ्लार्ट खालामोब्ला हिन्जावसाया गावखौनो बेस्ट एबा स्पेसियेल सानो। बिनि गोसोआव बेबायदि साननाय फैयो जे बै सेंग्राया गुबुन सिख्लाफोरखौ
फ्लार्ट खालामालासिनो आंजोंसो फ्लार्ट खालामदों। बेबायदि फ्लार्ट खालामनायखौ नुनानै बिनि गोसोआव जोबोर मोजां फिलिंस फैयो। बियो गावखौनो गुबुन सिख्लाफोरनिख्रुइ बेस्ट सानना लायो। बेनिखायनो हिन्जावसाफोरा हौवासाफोरनि बेबायदि गाज्रि आखु एबा फ्लार्ट खालामनायखौ जोबोर मोजां मोनो। नाथाय लोगोफोर, अरायबो गोसोआव लाखि जे जेब्लानो नोंथाङा सोरबा हिन्जावसाजों फ्लार्ट खालामगोन एबा खालामनो नागिरदों, अब्ला बै समाव अरायबो गावनि खुगानिफ्राय मोजां सोदोब एबा राव दिहुननानैसो फ्लार्ट खालाम। गावनि गोसोखौ कन्ट्रल खालामनानैसो फ्लार्ट खालाम। मानोना माब्लाबा गावनि गोसोखौ कन्ट्रल खालामनो हायैनि जाहोनाव खुगानिफ्राय बोरैबा नांनायनिख्रुइ बांद्राय गाज्रि सोदोब फैयो एबा जायखौ बुंनो नाङामोन बेखौबो बुंफ्लांना लायो, जायनि जाहोनाव हिन्जावसाखौ दुखु मोनलाङो। बेनिखायनो बांद्राय जज जानानै फ्लार्ट दा खालाम। फ्लार्ट खालामनांगौ मोजाङै जंखायनानै, मिनिनानै, अब्लानिया बिसोरो जोबोर मोजां मोनो। अब्ला लोगोफोर, बेनोमोन हौवासाफोरनि खायनैसो नटी एबा गाज्रि आखु दिन्थिनाय, जायखौ हिन्जावसाफोरा जोबोर मोजां मोनो। थेंक इउ फर वाचिं। गोजोन्थों।